जेब्ला आं नोंखौ बुंनो नागिरो अब्ला नों आंनि गोजानाव थायो। नोंनि रावफोरा आंखौ जोबोद गाबहोयो। नों मिथिगौ ना, नोंनि रावफोरखौ आङो फुंनि मोनानि गोसोखांबाय थायो। अब्ला आं मा खालामगोन? नोंथ' आंनि रावफोरखौ फंसेबो साननानै नाया। जागोन दे अब्लालाय आं नोंनि जिउनिफ्राय जोबोद गोजानाव आनज्रायलांगोन। जेब्ला नों आंखौ बुजिगोन अब्ला नों आंखौ नागिरबाबो नागिरना मोननाय नङा। आं नोंखौ मोनैनि आंनि दुखुखौ आं सहायनो हाया। आं नोंनिफ्राय जोबोद गोजानाव थांबाय। नों आंखौ गोरोन्थि साननाङा। आं नोंखौ जोबोद मोजां मोनदोंमोन, नाथाय